Itu nanggo. Boleh. Pak, itu nanggo. Oh. 그냥 무슨 방법이냐? 참 Ada kamu terima begini uang saja kalau mau ada itu sih saya sekarang aja minum lalu beli kalau kapur jangan sih guys man. Alu fry rumah ya, jangan sih. Bindi rumah ya, jangan sih. Terus salah rumah ya. Dikit lu दा नों सिङाव नायदो सिङाव हाबना नायोबा नोंनि गोसोआ एसेब्लाबो बोरैबा सान्थि मोनलायगोन आरोखि आजारा गुवाहाटी नायदो दा सिङाव मा मा दङ बेफोरबायदि टेन्टफोरखौ मोनगोन नै ओरैबो दङ नै बहुद मोजां मोजां जा थाखा फैसा गोनांफोरनिसो जाहैबाय थारलाय ना wishes you a safe journey एडभान्स ओंखारनाय जाबायलै ब्रादार सेफ जननिफ्राय पाइलटखौ एसे मोजां सालायनोसै एसे इन्टारेस्ट मोननायनि एयारपर्ट सिङाव हाबबाय आरो बिसना बेखौ खाथिबायब्रा नै बिबार गोजा बानायबाय नै बेसेबांबा मोजां बेजोंसो फैयोमोन नालाय साबसिन बानायबाय सिगां बेफोरो गैयामोन गासिबो